हे लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे बबे चेनेलाव नुनो मोनगोन, बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ सुदेम सना रामसियारि लोगोसे सुरजित देउरि बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बैसागु बायब्लासो लांगोन। स' बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों जनालि सोरगियारिया आरो बे मिउजिक भिडिअनि रिलिक्सार टिउनखौ होदों दिपक कुमार सोरगियारि बिथाङा आरो मिउजिकखौ होदों खगेन सोरगियारि आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ खालामदों राहुल बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों थाजिम रामसियारि बिथाङा। स' लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां बैसागु बायब्लासो लांगोन मिउजिक भिडिअखौ गाबोन सुदेम सना रामसियारि चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं, बिथांमोना गाबोन सुदेम सना रामसियारि चेनेलनि गेजेरजों बयबो नायोब्लानो जाबाय बे मिउजिक भिडिअखौ। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ मेब्ला सिखारि प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो गलाब बिबार मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मेन्देला ब्रह्म लोगोसे जितुमुनि बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों सोरां बर' आरो सिमि बसुमतारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लैथोमा मोसाहारि लोगोसे नन्दे बर' बिथांमोना। स' लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गलाब बिबार देमसि बैसागु मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना मेब्ला सिखारि प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों गाबोन नुनो मोनसिगोन दे लोगोफोर, एबा बिथांमोना गाबोन रिलिज खालामसिगोन। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो जाय जाय नायनो गोसो गुदुं, गाबोन नायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर, दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।